बेफोरखौ नै टावार गैयानो आपके द्वारा डायल किया गया नंबर या अभी स्विच ऑफ है या नेटवर्क क्षेत्र से बाहर है कृपया कुछ समय बाद कोशिश करें र'दसेयान दस्रा नाम्बार नागिरबावनि दे पसिस लाखनि लुखायो नांदोंना थ'नोसै आं नांबाय हेलो सर हेलो सर मेहरवारी बोल रहे हैं आप कौन सर मेहरवारी सर ना Who the hell are you? हाँ Who the hell are you? मेहरवारी सर ना Who's this? क्या हिंदी बोलिए ना सर Okay, हिंदी नहीं आता ना मुझे क्यों नहीं आता कौन है अच्छा आपका ये नंबर में 25 लाख का लॉटरी लग गया है हंसो मत आराम से बोलो हेलो हेलो हाँ जी बोलिए मैं पुलिस स्टेशन डिकेजुली से बोल रहा हूँ हेलो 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 हाँ जी बोलिए जी आपका ये नंबर में 25 लाख का लॉटरी लग गया है क्या हाँ जी आपने किसी को कॉल किया है वो पुलिस स्टेशन में लगा है मैं डिकेजुली पुलिस स्टेशन सुनीतपुर डिस्ट्रिक्ट से बोल रहा हूँ आप कौन है मैं ऐसे सुधीर मोरियाम बोल रहे हैं मुझे बहुत हंसी आ रहा है यार तुम्हारे बातों में हंसी तो मैं तुमसे भी ज्यादा मुझे आया है क्योंकि आप जिस व्यक्ति को कॉल किया है वो पुलिस स्टेशन में आया है सच में हाँ जी अभी आप जो फोन किया है ना वो आप बहुत गलती से मेरे पास आया है अच्छा इसलिए मैं बोलना चाहता हूँ कि दूसरों को झूठ बोल के ये सब बात मत बोलो बेंगलाई नार्जारी नहीं तो तेरा खोपड़ी उड़ा दूंगा तुम बनाना चाहते हो आं मिनिग्रोदोंलै मा मिनिनो आं माथोखौनो बुङाबाय आं एसेमोन आंसो भिडिअ बानायनो नागिरदोंमोन उल्था आंखौ हालाथ' जारला मोनला जै सोरबा नाम्बार हरबाथाय रेकर्डिं खालामग्रोखायो आङो माबायाव भिडिअ मोनसे मिलायखायो आं गैया फेल जाबाय आं लाइभआवसो दंरा लाइभआवसो दं नों फन बुनो थिनबाय थानायखाय बुदोंमोन आं लाइभआवसोबाव औ बे लाइभआ औ थै साला माइ लाइफ स्टाइल लाइभआव आइसो एसे एदावलाबाय नोंसिना मबाइलबाबो गंनै गैयाना आंनिया ओमफ्राय लोगोनिखौ लाथ'लायना होबावदांमोन आं गैया माथो फेल जाबाय रायजो राजाफोर आंखौ प्रेंक कल खालामनो हाया मानो होननानै बुङोब्ला आं गोदोनिफ्रायनो गोबां प्रेंक खालामजाखांनायखा नालाय ओंखायनो आंनावहाय सोरबा गोदान नाम्बार हरब्लाथाय आं माने मोनथिग्रोखायो आरोखि फाग्ला प्रेंक खालामनाया बिदि बिनियो मिनिनोसो ओंखारखादोरा सिथाव लिरजोब गाइस कमेन्ट्सआव बिनि नामा सिथाव जाबाय प्रेंक खालामनो हायासै सिथाव लिरदो सिथाव दा सोरबा सिथाव नुखांलाय लांबाय दं होनो मारै
सोरबा सिथाव न'खाना लांबाय दहायनो जालासोलै नोंनि नामा माथो सिथावसोनो आदा न'खाना लांबाय सोरबा आदानि लाइफनिफ्रायनो मिथिदों आंनि लाइफनिफ्रायनो मिथिदोंनो माखौ बेबा दालाय दाख्लै आं कमेन्टआव दसे हरनाखैमोन नोंनाव दालाय नों हरनाखै सिथाव मिथियाखै बियो ओमफ्राय माब्रै सोलिदों दा बर्थमानलाय बिदिनोसैलै माथो बुंबावनाय मालायनि बान्दा जानायखौलाय बेनोथ' आरो माथो खालामबावनो मैदेर फैखोना माखो आंनि रोंमौथिखौथ' बासाबोगासिनो माने गथ'नाया जाहैबाय जोंहा कन्ट्रभारसि सिथाव फाग्लाफोरनिसिम मोनसे भिडिअ बानायदों आं दे एसे बानायना हो बे भिडिअआ जाहैबाय रिएक्सनसो होगोन आरो आं मालायखौ जावनानै मानानै बेफोरबायदि गैया माने बिसिनि गावसिनि भिडिअ सासे मानसिनि भिडिअ बयनिबो भिडिअ माने सासे मानसिनि भिडिअखौ लानानै आं रिएक्सन होगोन आरो ओंखायनो आङो दा जेबो बुंनो साना माने आंनो नांगौ इउनिटिखौ नांगौ नालाय जोंनो ओंखायनो जों जेनेबा मिलायनानै थानांगौ नालाय ओंखायनो जेनेबा जेन बयबो जमा फैलायोबा मोजां जायो आरो दा गोबाङानो जेनेबा बुजियाखै मानि थाखाय इउटुबखौ मिटाप लादों बेवहाय गोदाव सोराव बायदिसिना सानदों सोरबा सानदों पलिटिकेलजों लाइन दं सोरबा सानदों सोरजोंबा बोजाबाय सोरबा सानदों सोरजोंबा माबादों नाथाय बेफोरबायदि जेबो गैया बेयावहाय जास्ट इउटुबार्स मिटाप जेब्लासिम जोङो जमा लोगो नांनानै थागोन ज' थागोन अब्लासो जोंनाव खौसेथि फैगोन ना नङा गोबां सोरबा इउटुबाव भिडिअ हगारदों सोरबा नेगेटिभ लादों सोरबा सोरजोंबा सापर्ट होनानै लादों खिन्थु आंनि मथे बाव सोरजोंबा सापर्ट होनानै लाब गैया बेयाव सापर्टनि खोथा गैया जुदि नोंबो इउनिटिखौ लुबैयोबा बैबो इउनिटिखौ लुबैयोबा सान्तिखौ लुबैयोब्ला अब्ला मिटाप लानाया गोनांथि आरोखि जोंनि थाखाय ओंखायनो आं बेयावहाय आंखौ रायजो राजाफ्रा मा सानो आं मिथिया आङो थांगोन इउटुबार्स मिटापाव ओमफ्राय आं नुजागोन खिन्थु आंहा ओरैबायदि आरो जेनेबा आं सोरखौबा साइड लानानै बुंनाय गैया आं माने गेजेरनि जानानैसो थांगोन ओमफ्राय आं लुबैयो जेन बयबो फैथों इउटुबार्स मिटापावहाय आं सोरबाफोर गाज्रि मोनोब्ला मोनबाय थाथोंसै आं बेखौ जेबो मोनथिला मानो होनना बुङोबा जोंनो खौसेथिखौ नांगौ आङोथ' फुरा आं सान्थि लुबैयो नालाय बेलेगा सान्थिखौ लुबैना लुबैया आं मिथिया खिन्थु दासिमबो बेफोरबायदिनो जुदि नांलायबाय थायोब्ला अब्ला माने बोरैबा जायो दा गोबां आपकामिं फैगासिनो गोदान बयबो फैदों बिसोरखौथ' जों माजों सिखायनो मा राहा होगोन बेफोर खोथाखौ जों रायलायगोन माने बेफोर खोथाखौ जों रायलायनायनि गेजेरजों बिसोरबो जेन जोंनिफ्राय माबा मोनसे मटिभेसन मोनो जेनेबा जोंनिफ्राय माबा मोनसे सोलोंनो मोनो जों बेफोर खोथाखौ जों जेनेबा सावरायगोन बेफोरसो बाव माने बुंनो थाङोबा डाइरेक्ट सिदा खोथा जेनेबा फकासनाबो इयास गोरोन्थि 100% मानो होनना बुङोबा दाख्लै जिथुनाखि बुंदोंमोन बियो बाव इउटुबार्स मिटापाव जिथुनाखि फैनो हायाब्ला जों इउटुबार बनायनो हानाय नङा बे मिस्टेक बेयावनो मेम्बार्सआ बेखौहाय चान्स मोनदों दि बेखौहाय बुंनो थ' गावनि गोरोन्थि ओंखायनो खोथाफोरखौबो बांद्राय जानला मेनला बुंजाया जोंना मिस्टेक जायो ओंखायनो आंबो गियो जानला मेनला बुंनो ओंखायनो आं निमाहा बिग्रोगायो माबा मोनसे बुंनायाव गोरोन्थि जायोब्ला अन्नानै रायजो राजामोना निमाहा हो थ' बेफोरबायदि बुंनायबो गैया बायदिसिना डाइरेक्टलि बेफोरबायदि बुङोब्ला बयबाबो दुखु मोनखागोन दा गोबां इउटुबार्सफ्रानो माने बेफोरबायदि बुंजानायनि थाखाय फैनो राजि गैया आरो सोरबा थ' आं बिसोरखौबो गुरैयै खावलायहरनो सानो आरो नोंनि बे कलजोंनो नोंनि बे लाइभजोंनो जुदि बिसोरबो नायफ्लांदोंबा बिसोरबो माने बुजिलायथोंसै एन्ड बुजिनानै जेन जों मिटापखौ लानो हानाय बायदि आं सानदों आरोना दा फैगोन बयबो आसिनो फैगोन बुजिलांला फैगोन दा प्रकासनिबो जायांगा जाखायो गोरोन्थिया जायो औ बे मोननै ना मोनथाम गोरोन्थि बुंफ्लांदोंना इयो बेयावहाय
बे रुल्सखौ बानायगोन होननाय मोनसे ओमफ्राय बे इउटुबार मानिनो हाया होननाय मोनसे बे मोननै बाथ्राखौ बुंनो थांदोंना इयो मोनसेया जाहैबाय बियो इउटुबनि रुल्स माने बिनि आं माने जिथुनाखि हमनो हादों स्टाडि खालामनायाव जेनेबा ओरैबायदिमोन आरो जेनेबा रुल्स होननाङामोन बियो जों जेनेबा जोंनि इउटुबार टिमावनो जों माबा मोनसे टिम बानायनानै थागोन जेनेबा नांगौ जों हेल्प मोनलायनाय टिम हयथ' जों सोरखौबा मदद होनो हानाय टिम बेफोरबायदि टिमखौ जों बानायगोन होननांगौमोन खिन्थु माने रुल्सनि खोथा बुंबालाय माने जावजाखागोन आरोना रुल्सथ' थाया कमिउनिटि रुल्सआथ' अलरेडि इउटुबाव दंखायो बेखौ बयबो मिथिखायो जायफ्रा फरायो बेफोरबायदि भिडिअ आगारनो मोना बेफोरबायदि माबा मोना रुल्सआथ' अलरेडि दंखायो जायफ्रा फरायजोबदों बे मोनथिगोन थ' बेवहाय जोङो गोदानै जों मानसि महरै जोङो गोदान रुल्सथ' दानो हाया बेवहाय माने जेनेबा सापर्ट खालामनायनि थाखाय जेनेबा जों टिम दानो हागोन आरो ओमफ्राय बे मोननै गोरोन्थिखौ बुंखांनायनि उनावबो बियो आरो बुंबावबायना आं माला रुल्स बुंखो होननानैहाय बेफोरबायदि आरो जेनेबा भिडिअआ जाबाय थायो बुंब्रफ्लाङो आंबो बुंदोंमोन बेखौहाय कल खालामनानै नोङो मोजाङै बुंलै हामा होननानै दा गावबो बुंनायावहाय माथो होनबावदों जेनेबा दा बुंब्लाबो दायसो जायो नालाय ओंखायनो आं जेबो बुङाखै आं सिरि दङ ओमफ्राय दिनैसिम आं सिरि दङ बुङाखै आं सिरि दङ ओमफ्राय दिनैसिम आं सिरि दङ आं बिसिनि सायाव भिडिअबोथ' लाबोखायाखै माने दिनै रिएक्सन भिडिअ होगोन भिडिअबोथ' लाबोखायाखै माने दिनै रिएक्सन भिडिअ होगोन बिनि गेजेरावनो आं फंनैसो खोथा बुंहरगोन जुदि बुंनायावबो आंखौबो दुखु मोननानै जुदि रिप्लाय होयोब्लालाय आंलाय सिरिखासै आंनो जिबनाव ओंखारखाया आं माने नांलायनो बासै बेसेबां नांलायनो नोंजों आंजोंनो बेसेबां नांलायो गावजों गाव बिदा फंबायजोंनो नांलायनाय नंगौना नङा बेसेबां नांलायदों जों बिदा फंबायजोंनो नांलायनाय मालाबा मोनसे रागा जोंबाय दाथ' बिराद गरम जानानै दङ माबा सानजा सोनाब रायलायनायनि खोथा ओंखारदों आंबो बेखौ नुदों भिडिअखौथ' नुदों खिन्थु फुल भिडिअखौ होआखै काट खालामनानै होदों खिन्थु सानजा सोनाबा दङमोन खोमा अके बेयावबो जेबो नंला अब्ला जों बर'आ सानजा सोनाब जाबाय अब्ला गावलायनाय जासिगोन अब्ला बिदिब्ला नन बिटिआर ओमफ्राय बिटिआर जासिगोन नैबे खोथाया पइन्ट फैदों आरोखि ना बेखौ आंबो दुखु मोनदों बिदिब्लालाय बिटिआरना माबायाव थांनो हानाय नंला ओमफ्राय नन बिटिआरना बेयाव थांनो हानाय नंला बेफोरबायदिसो जाहैसिगोन गोदो जों उन्दैयाव जानाय बायदि नों बबेनिलै आं सानजानि नै बेफोरबायदि नों माब्रा खुमब्रा ना माबा जोगोनार बेफोरबायदि होनलायनाय खुमब्रा ना जोगोनार लायनायनि बेफोरबायदिनो आरो जेनेबा आंनिफ्राय जेबो बुंनांगौ गैया जास्ट बेल' आंनो गोजोन थासारि नांगौ जोंनो बयनोबो रायजो राजाफ्राथ' गोबाङानो मोनथिबाय सोरना मिस्टेक दं सोरना मिस्टेक गैया ओंखायनो आं रायजो राजाफोरखौबो मोनसे नोंनि लाइफनि दारैनो आं मोनसे खोथा बुंहरनो सानो आरोना बयखौबो जायफ्रा वाचिं दङ दायो अननानै आं बुंनायाव गोरोन्थिबो जानो हागौ खिन्थु आंनि गोसोआव मा लुबैदों आं मा सानदों बेखौ नोंथांमोनाबो एसे बुजियो आरो ओरैबायदि रायजो राजाफोर सोरबाफोर कन्ट्रभारसि जादोंब्ला बेफोरनि भिडिअखौ दानाय मानो दानाय होनोब्ला जुदि नोङो बे कन्ट्रभारसिखौ नायोब्ला नोंथांमोना अब्ला गावजों गाव रागा जोंलायनाय जायो गावनि बिदा बुंनायजों जुदि सोरबा प्रकाशनि लोगो दं सापर्ट सोरबा जेम्सनि सापर्टआव दं सोरबा एमजेनि सापर्टआव दङ बिसोर साथाम थ' अब्ला जोंनि बर'आ मोनथामाव सापर्ट दंखायो अब्ला मोनथाम गावलायखाबाय अलरेडि नङा अब्ला मोनथामा अलरेडि गावलायखाबाय अब्ला जुदि बिदिनो बिनि कमेन्टआव थांनानै प्रकाशनाबो हैबाय एमजेनाबो बिनियाव थांनानै हैबाय अब्ला नांलायनाया सोर जाखो जोंनि रायजो राजाफोर नैफोरबायदि बेनिखायनो कन्ट्रभारसि भिडिअखौ नायनो नाङा रायजो राजाफोर आंनिफ्राय गुरै खावलायहरनाय ओमफ्राय नोंथांमोना आंनि बुंनायाव दुखु मोनदोंब्ला गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होबानो जाबाय माने आं सानो आरो आंनिफ्राय जेनेबा बेफोर खोथाखौहाय माबा बेफोर भिडिअफोरखौहाय जेनेबा नायनो नाङा मानो होनबा गावजों गावनो नांलाय खमलाय जागोन ओमफ्राय मेनलि ओरैबायदि कन्ट्रभारसिया मानि थाखाय जायो होनब्ला गावजों गाव बुजिलायैनि थाखाय बेबो गावखौ मास्टार माइन्ड बेबो गावखौ गुरु नैबेफोरबायदि साननायावहाय नैबे कन्ट्रभारसिया सोमजिगासिनो थ' आं बयखौबो खावलायो बेफोरखौ ज्राब गारनानै रायजो राजाफ्राबो एसे साननानै कन्ट्रभारसिखौहाय नायनो नाङा आंनिफ्राय गुरैयै खावलायहरनाय थाबाय आरो आंथ' कमेन्टखौ मोनसेबो नुवाखिसै रायजो राजाखौ मा होनदोंमोनथाय दा फन फैना होनानै कमेन्टखौ नुवासै दानो अके
कमेन्ट्सआव बारा इसिबां गाज्रि गैया गासिबो थिग खोथाखौनो बुंदों होननायानो जादों आरोना इसिबां गाज्रि गैया आंनि लाबो बेनो मिलायलायनांगौ आरो गोरोबलायनांगौ जाय सहैनाया सहैथोंसै आंथ' गोजानावसो दङ जाहैबाय दा दे जेबो नङा दे नों जेरावखि थाया मानो जों सापर्ट दं अरायबो एभरि टाइम एन्ड माथो होनबावनो आदा बेंलाय नोंबो गोजानाव दङ जियानो जादोला नों जेसेबांखि गोजानाव थाया मानो मोजाङै थाबानो जाबाय बि सेफटि एन्ड बि हेपि अलवेज एभरि टाइम एभरि सेकेन्ड हा बांद्राय बिसिनि खोथाखौबो साननाङा लाब गैया बाद दे आं ससेबो नायफ्रामनानै थादों गासिनिखौ मारै जालायबाय थाखोनो आरो दहाय फुङाव नायबावबाय सानजा सोनाबनि खोथा ओंखारलायनाय एसे नुबावबाय आरो आथिं बोरैबा मोनबावदों गोसोआ बे सानजा सोनाबनि खोथायावथ' आंबो बिराद दुखु मोनदों बिदिब्लालाय बे सानजानि मानसि सैजानाय नङा माथो बिदि होनब्ला बिदिनो जाहैबाय बेफोरबायदि जायो माने आरो हमनानै ला जेनेबा आंथ' दावराव खालामनोबो गोसो गैया हो जुदि आं बुंनांगौब्ला आं माने ओरैबायदि आं दावराव खालामनो गोसो गैया आं सान्तिखौ बिराद लुबैयो नाथाय दावरावआ जाबाय थायो बुजिलायनाय गैया बुजिलायबानो जों साथामजों जेनेबा बुजिलायब्लानो बेफोर दावरावआ जेबो जाया बुजिलायनानै जुदि कलाव माबा मोनसे मिमांसा खालामलायोबा अट'मेटिकलि बियो सान्तियाव फैयो बेबो जेना बेबो राजा जानो लुबैयो बैबो राजा जानो लुबैयो साथामबो राजा जानो लुबैब्ला बहा जानो बेनिखायनो सासे जेननांगौ जेननाय सासे जायागौमानि माब्लाबाबो सान्ति जाया ओंखायनो सासे बुरै जानानै सोरखौबा देरहा होबानो जाबाय आरो बेफोरबायदि बेनो आरो आंनिफ्राय माथो होनबावनो आं भिडिअखौ इडिट खालामगासिनो दे हामबायसै औ दे खालामदो दे थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय रायजोफ्राथ' खोनाखाबाय जोंना मेहेर फंबायाबो मा सानो आंथ' कमेन्टखौ नुवाखिसै दे रावनिखौबो आंबो टाइमा जाखासिगोन आंहाबो दसे रेस्ट लानायसै आं आधा घन्टाबानोसै नै दोननानैहाय दसे रेस्ट लानायसै बेखिनियानोसै आरो दा नोंथांमोना मा कमेन्ट हरदोंमोन आं बेखौ नुवाखिसै दहाय फन फैदोंमोन नालाय फन फैनानैहाय रिसिभ खालामबायथाय लाइभआव दंब्ला कमेन्टखौ नुवा बिदि जायो दा बेखिनियानो मेहेर फंबाय बुंनाय बायदिनो आंनि साननायाबो बिनिजों गोरोबदों मोनसेया आंनि थाखाय बेनो माने बेफोरबायदि गोबां मानसि दङ गोबां माखासे गोनां इउटुबारफोर दङ माने नायजाथावै रायलायजाथावै बाथ्राखौबो इउटुबाव रायलायफैयो माने गाज्रि बाथ्रा गाज्रि माने भाइरेल जानाय भिडिअफोर बैफोरखौहाय आंनि थाखायब्ला बन्द' जानांगौ आरो बियो दा सानै साथामसोनि चेनेलाव नुबाय थायो आङो ओरैबायदि खोनासंजाथावै ओरैबायदि नायजाथावै बिनि बिमा बिफाया मा सानो आं मिथिया खिन्थु दा आं नामबो लाला रावखौबो दा बिराद दुखु मोनो जों सिगांबो बिदिनि थाखायनो कन्ट्रभार्सि खालामनानै बै समावहाय बन्द' खालामदोंमोन बेफोरबायदिखौ आरो दा दंबावो मोननै मोनथामसो चेनेल दंबावो आरो बिनि बिमा बिफाबा सिनायोना सिनाया बेखौबा आं बोरै बुंबावनो दा ओरैबायदि गाज्रि खोथा बुङो ओरैबायदि गाज्रि रायलायो गाज्रि रावजोंहाय बुङो बिथांमोना गावसोरखौ बुंहरला बुङो आरो जोंनि भिडिअखौथ' उन्दै मानसिफ्रा नुवा गिदिरफ्रा नुयो बेफोरबायदि बुङो ओमफ्राय दा आंनि बुंनांगौआ बेनो उन्दै मानसि नुयो गिदिर मानसि नुयो बिदिजों खोथा गैया माने मबाइला दानि जुगाव मबाइला फिसाफोरनि आखायावसो थाखायो आइडिया गेदेरफोरनि जागोन बिमा बिफानि जागोन नाथाय मबाइला गथ'फोरनि आखायावसो बांसिन थायो दा बेखौ बुजिनांगौ आरो माने आं बै भाइरेल भिडिअ हगारग्राफोरखौ नोगोद बोरैबा मोनो दा बैखौबो बे टिम दानायजों लोगोसे माने रायलायलायनानैहाय बिसोर फैयाब्लाबो बिसोरनि बेबायदि गाज्रि भिडिअ होनायखौ ब्लक खालामनानै होलायोब्ला जोबोद गोजोननाय मोनगौ आरोखि आंनिफ्राय बेनो दा आं जोबथानायाव बेखौनो बुंनानै फोजोबबाय नोंथांमोना दसे सम आंजों लाइभआव थानायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर बावनानै आङो दिनैनि लाइभखौ बेयावनो फोजोबबाय आरो जों सानैजों रायलायनायाव माबाफोर जुदि गोरोन्थि जालांबायब्ला नोंथांमोनावहाय आखाइ खबजबनानै निमाहा बिनाय थाबाय गोजोन्थों बयनिसिमबो दसे सम लाइभआव फैनायनि थाखाय